बे समाव मोनसे गोजोनथाव रादाब उसु गेलेनायाव मेडेल देरहानो हादों सासे बर' लाइमोना। बे समाव मोनसे गोजोनथाव रादाब सानसेनि उनाव सानसे साफानि उनाव साफा गेलेनाय फारसे दावगाबोबाय थादों बर' लाइमोनफ्रा आरो मोनसेनि उनाव मोनसे मेडेल देरहानो हानानै ओनसोल आरो रायजोनि गोग्गानाय लाबोनो हादों। थिग बेबादिनो अदालगुरिनि सासे जेनिफार बसुमतारी मुंनि लाइमोना मेडेल देरहानो हाबावो। मख'जाथावदि 22थि जुनियर नेशनेल उसु चेम्पियनशिप 2023 मायथाइयाव ब्रन्जनि मेडेल देरहानो हायो अदालगुरि जिल्लानि खान्थालगुरि गामिनि जाकब बसुमतारी बिथांनि फिसाजो थरायना जेनिफार बसुमतारी बिथाङा। जेनिफार बसुमतारी बिथांनि मेडेल देरहानो हानाया गावजों लोगोसे गावनि नखर आरो ओनसोलनि गोग्गानाय लाबोनो हायो। बेखौनो नोजोर लाखिनानै जेनिफार बसुमतारी बिथाङा न' फारसे फैफिननाय समाव बिथांजों लोगोसे बिफा जाकब बसुमतारी आरो फोरोंगिरि बिथांमोनखौ अदालगुरि दख'रा एबसुआ अदालगुरि रेल स्टेशनाव आर'नाइ गानहोना बरायो। गोजोनथाव खौरां बाजाज बाइक सालायनो मोजां मोनग्राफोरनि थाखाय गोजोनथाव खौरां। दावहारु अट' एजेन्सिया बाजाज बाइक सालायनो मोजां मोनग्रा रायजो राजाफोरनो होगासिनो दं इन्डिपेन्डेन्ट डेनि थाखाय ल' डाउन पेमेन्ट आरो इजि एक्सचेन्ज अफार। 1 आगस्तनिफ्राय 15 आगस्तसिम होगासिनो दं क'क्राझार दावहारु अट' एजेन्सिया आरो क'क्राझार जिल्लानि सिङाव थानाय काराइगाव, दतमा आरो बडगावआवबो 3 आगस्टआव फेस्टिभ आउटलेट गोदानै बेखेवनो थांगासिनो दावहारु अट' एजेन्सि। बे गोदानै बेखेवनाय ब्रान्च श'रुमआवबो ल' डाउन पेमेन्ट आरो इजि एक्सचेन्ज अफार लानो हागोन। बाइक